हेल' लोगोफोर जोंना नै बिसिनाय आरोना माने दायो कम्पानि गोदानाव फैदों आरोना नै दाथ' गारिबो दंलाबायो आरोना नै बहुद गारि दङ मेन केसारा हल थाबाय आरोना नै ओमफ्राय बेथ' रुम जाहैबाय लाइन एकदम बहुद गोलाव आरोना रुमा नै ओरै माने बे जोंनि रुम जाहैबाय नै आंनि रुम जाहैबाय आरोना इयावनो रुम सिङाव नायदों नै आं खोन्थानि रुमा माने नै ओरैबायदि आरोना नै माने गोजौबो उन्दुग्रा ओमफ्राय गाहायाव उन्दुग्रा आरोना नै लोगोफोर नै माने सासे सानै साथाम साब्रै जाखाबाय दा ओमफ्राय बेक साइडआव नायदो नै साब्रै साबा ओमफ्राय सयजन ओमफ्राय नै सातजन आठजन बेयावनो थायो आरोना नै गोजौआव नै लोगोफोर फैगोन आरोना माने कम्पानिया सिस्टेमा बिदि आरोना इयाव ओमफ्राय नै फेन होदों आरो ओमफ्राय रुमालाय एसेबां गाज्रि नङा थिगानो नै बेयावनो थानोसै आरोना दिनै नाइट डिउटि दंमोन माने दिनै डिउटिखौ होथ'वासै डिउटि दंमोन होननाय खोनादों डिउटिखौ होथ'वासै आरोना दा फन फैबासो मिथिगोन दा फन फैबा डिउटि जानाय जायैखौ मिथिगोन ओंखाम जाखांना जास्ट फैबाय आरोना लोगोफोर ओंखाम जानायखौ खोन्थायासै आं ओंखाम जानायखौ नेक्स्ट भिडिअ होगोन र' गावबागाव थोरसि लानांगौ आरोना थोरसिया माने गावबागाव थाखानांगौ गावबागाव थायाबा जाया आरोना थोरसिखौ मोना जाहैबाय इयाव केन्टिनाव ओंखामा जानाया फ्रि नालाय बिदि आरोना नै बिदिब्ला लोगोफोर बाय बाय गुड नाइट आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जाय फल' खालामाखै आंनि फेसबुकखौ फल' खालामदो इउटुबखौबो साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय